खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ BTC सोरखारा थाफादेरनाय जौगाथायनि थाखाय गोदान सुबुं अनसाय बिफान फोसावदों। थाफादेरनाय जौगानायखौ बांहोनायनि थांखिजों मोनसे जारिमिनारि आगानाव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTC सोरखारा गाहाय मावफुं सोद्रोमा CM प्रमद बर'नि दैदेननायाव मोनसे बावसोमनाय सुबुं अनसाय बिफान दाफुंनायनि बाथ्रा फोसावदों। बिफाननि थांखिया बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन BTRनि सिङाव थानाय गासैबो गनायजानाय हारिफोरनि गासै जौगानायखौ रोखा खालामनाय। समबारखालि क'क्राझाराव खुंजानाय मोनसे खौरां मेलाव बे बाथ्राखौ फोसावो, जेराव BTCनि बुंथिगिरि आरो मावफुं सोद्रोमा गौतम दासआ खौरां बिजोंनो फोरमायो। बिथाङा बुंदोंमोन दि बावैसो CM बर'नि दैदेननायाव जानाय मावफुं सोद्रोमानि जथुमाव थिरांथाखौ जोबथा खालामनाय जादोंमोन। बे बिफानआ BTRआव गासै गनायजानाय हारिफोरनि गासै जौगाथायनि थाखाय खामानि मावगोन। बेयो हारिमु, सोलोंथाइ, धोरोम, समाजारि रांखान्थियारि अनसाय आरो हारि बिथायारि हाबाफारिफोर बायदि बिथिङाव गोसो होगोन, दासआ बुंदोंमोन। बे हाबाफारिनि बाहागो महरै BTC सोरखारा मोन 26 गनायजानाय हारिफोरनि मोनफ्रोमनोबो बोसोराव 5 लाख रां राननानै होगोन, जाहाथे बायदि बायदि जौगालु हाबा आरो जौगालु हाबाफारिफोरखौ मदद होनो हायो। बे आगानआ ओनसोलारि खौसेथिखौ गोख्रों खालामगोन आरो गासै हारिफोरनि गेजेराव खौसेयै दावगानायखौ गोख्रै खालामगोन होनना मिजिंथिनाय जादों। बे थांखिखौ नेमखान्थि बायदियै सिनायथि होनो आरो 23 आरो 24 एप्रिलाव जानो गोनां BTC बाजेट जथुमनि समाव बारहोनो थियारि खालामनाय जादों। बे हाबाफारिनि अनगायैबो मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया फोसावो दि BTC सोरखारा ओनसोलनि गोबां हारिफोरनि सायाव गोहोम खोख्लैबोनाय गोबाव समनिफ्रायनो थालांनाय हानि जेंनाफोरखौ सुस्रांनो थांखि लाबाय। नैथि खौराङाव दङ आसाम पुलिसआ रैखाथि। हिन्जावसा गथ'खौ बिमा बाथुला 5,000 राङाव फानदों, 2 हमजादों। गथ'सा लांखारनायनि मोनसे जिंगासिनो गोनां जाथायाव आसाम पुलिसआ सासे हिन्जावसाखौ जाफुंसारै रैखा खालामनो हादों, जायखौ 11 दानसो सिगां बिनि बिबौ बाथुला 5,000 राङाव फानदोंमोन। बे जाथायजों सोमोन्दो थानाय फानग्रा आरो बायगिरिजों लोगोसे 2 सुबुंखौ खानाय जादों। अजदनि बायदिब्ला आइजोनि बिमा बाथुला थांनाय बोसोरनि 30 मेआव बिथांजोनि बै समनि 1 दाननि फिसाजोखौ फाहामथायनि थाखाय लांनायनि मुङाव लांदोंमोन, जेब्ला बिनि फिसाया गोजानाव दंमोन। उनाव बिमाया मिथिनो मोनो दि गथ'खौ 5,000 राङाव फाननाय जादोंमोन। अजदनि उनाव बशिष्टा पुलिस थानायाव मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जादोंमोन आरो मोनसे बावसोमनाय नायबिजिरनाय जागायदोंमोन। गोख्रै खामानि मावनानै पुलिसआ गथ'खौ कामरुप जिल्लानि सन्थालि ओनसोलाव नागिरना दिहुनदोंमोन आरो जाफुंसार महरै बिखौ रैखा खालामदोंमोन। दायनिगिरि बिबौ बाथुल आरो बायगिरि 2खौबो मोनसे गामिनिफ्रायनो खानाय जादों। बेयो सासे उन्दै गथ'सानि फालांगिजों सोमोन्दो थानाय मोनसे गोब्राब आयदा। जों अजद मोननायनि उनाव थाबैनो खामानि मावदोंमोन आरो गथ'नि रैखाथिखौ रोखा खालामगासिनो दं होनना देखाया बुंदोंमोन। रैखा खालामजानाय गथ'आ दा रैखाथियै दं आरो आरोबाव आयेनारि हाबाफारिया सोलिगासिनो दं। थामथि खौराङाव दङ बिहारबारि श'रुम सिखाव खावनायाव 3खौबो खादों, खावनाय बेसादफोर बोखांदों। गुवाहाटी नोगोरमानि पुलिसआ बिहारबारिनि मोनसे श'रुमनिफ्राय 3 सन्देह गोनां सुबुंफोरखौ खानाय आरो खावनाय गोबां बेसादफोर बोखांनायजों लोगोसे सिखाव खावनायनि जाथायखौ फोजोबदोंमोन। खावनाय सम्पथिखौ मोननायाव लोब्बा थानाय सासे 4थि सुबुंखौबो हमनाय जादों। 16 एप्रिलखालि मोनाबिलि 7 रिंगासोआव जानाय खावनायनि खौरांखौ पल्टन बाजारनि थागिरि महम्मद आसिफआ होदोंमोन। बिथाङा बशिष्टा पुलिस थानायाव मोनसे गिबि फोरमायथि रिपर्ट FIR थिसनो, जेराव बुंनाय जादोंमोन दि सिनायमोनै सुबुंफोरा गोबां थाला नारसिननानै बिथांनि श'रुमाव हाबदोंमोन आरो नखरनि गुबुन गुबुन बेसादफोरखौ खावदोंमोन। गोख्रै खामानि मावनानै पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायदोंमोन आरो मोनसे केस रेजिस्टार खालामदोंमोन। दायनिगिरि 18 बोसोर बैसोनि हाबिजुर आली, 20 बोसोर बैसोनि सुखसन आली आरो 20 बोसोर बैसोनि सनिदुल आली मुंनि दायनिगिरिफोरखौ लहानि रड आरो रेन्च बायदि सिखाव आइजें आइलाफोरजों हमनाय जादों। सोंनाय फिननायाव बिसोरो श'रुम सिखाव खावनायाव गावसोरनि लोब्बा दं होनना सिमान जायो आरो फोरमायो दि खावजानाय बेसादफोरखौ द'त बाजारनि स्क्रेप यार्डआव फाननाय जादोंमोन।
ब्रैथि खौराङाव दङ आसामनि रायजो बेंगिरिया 23-24 एप्रिलाव BTC बाजेट जथुमखौ खुंगोन। आसामनि रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यआ BTC आयेन आफादनि साननैनि बाजेट जथुम लिंहरदों। जथुम्माया 23 आरो 24 एप्रिलाव जागोन, जाय सानफ्रोमबो फुंनि 10 रिंगानिफ्राय जागायगोन। रायजो बेंगिरि, जाय BTRनि संबिजिरारि गाहायबो, सावरायनायनि थाखाय बिथोन फोसावो। जथुम्मानि समाव ओनसोलनि रांबावजा आरो जौगालु बिथांखिफोरजों सोमोन्दो गोनां सावरायनाय आरो थिरांथाफोर जानो हागौ होनना साननाय जादों। बाथि खौराङाव दङ गुवाहाटीआव आथोनारि गाग्लोबनायनि दायाव लाइमोनखौ हमदों। गुवाहाटीनि सिटी सेन्टार शपिं मलनि साखाथियाव मोननाय आथोनारि गाग्लोबनायनि जाथायजों लोब्बा थानाय 26 बोसोर बैसोनि हेमन्त सनवाल मुंनि सासे सुबुंखौ नुनमाथि पुलिस थानाया खादोंमोन। अजद होनायनि 24 घन्टानि गेजेराव दायनिगिरिखौ भांगागड़ ओनसोलनिफ्राय हमनाय जादोंमोन। बारग'नाय आरो दायनिगिरि सानैबो गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव मेडिकेल आनजाद नायखांबाय। पुलिसआ उफ्रा फोरमान बुथुमनो आरो जाथायफोरनि आबुं फारिखौ मिथिनो थाखाय आरोबाव नायबिजिरगासिनो दं। द'थि खौराङाव दङ चिराङाव धुबुरी ओनसोलनि सानै ड्राग्स फालांगिरिखौ हेर'इनजों लोगोसे हमदों। फेग्रा मुवा फालांगि खालामनायनि बेरेखायै मोनसे गेदेर सिग्रोमनायाव चिरां जिल्लानि काजलगाव पुलिसआ बरथला हाथायाव सानै सन्देह गोनां ड्राग्स फालांगिरिखौ हमदों। दायनिगिरिफोरखौ धुबरी जिल्लानि झाग्रापारनि थागिरि 28 बोसोर बैसोनि अनवार हुसैन आरो 30 बोसोर बैसोनि लाल चान्द बादशाह होनना सिनायथि होदों। मोनसे स्रोत सुलुंनि बिथायाव पुलिसआ सानैखौबो होबथादोंमोन आरो बिसोरो आपाची मटर साइकेलजों हाथाइनिफ्राय ओंखारलांनो नाजागासिनो दंमोन। गारिनि रेबथुमनाय नम्बरा जादों AS18M7792। नागिरनाय समाव बिबानगिरिफोरा बिसोरनि आवथानिफ्राय 10 ग्राम सन्देह गोनां हेर'इनखौ बोखांनो हायो, जाय मोनसे पेकेटआव मोजाङै पेक खालामनाय दोननाय जादोंमोन। खौरां मोननाय बायदिब्ला बिजनीनि थागिरि गनी आरो मिथुन मुंनि सानै सुबुंनिफ्राय फेग्रा मुवाफोरखौ 37,000 राङाव बायनाय जादोंमोन। पुलिसनि सुलुंनि बायदिब्ला हमजानाय सुबुंफोरा जर'खायै फेग्रा मुवा बायनो थाखाय ओनसोलाव दावबायदोंमोन। बिसोरखौ हमनायनि उनाव काजलगाव पुलिस थानायाव मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जादों आरो आथिखालाव आयेन बेरेखा फेग्रा मुवानि फालांगिजों लोब्बा थानाय गुवार नेटवार्कखौ बेखेवनो थाखाय गुवारै नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो, अब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनावनो होनाय जादों। गोजोन्थों।